गाजा गोमजायै खुंगा 65थि बर' थुनलाइ आफादनि बे मेलाव बिसोम्बै बेखेवनाय लोगोसेनो गुबुन गुबुन बिजाब बेखेवनाय बे हाबाफारियाव मासिगिरि बिबानखौ सामलायनाय जोंनि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां गेदेमा लिरगिरि साहित्य एकाडेमि बान्था आवथायगिरि डक्टर सुरत नार्जारी सार बेवहाय नुजाफैनो हानाय जोंनि बारग' बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि लोगोसेनो आथिखालाव साहित्य एकाडेमिनि बड' एडभाइजरी बर्डनि लिंथुमगिरि थरेन बर' बेवहाय नुजाफैनो हानाय गुबुन गुबुन मावबिबानगिरि गुबुन गुबुन हालामनिफ्राय नुजाफैनो हानाय गेदेमा राव थुनलाइ सिबियारि मानगोनां आलासि बिथांमोन गासैनिबो मुंखौ मख'नाया बेवहाय जाजोबा लोगोसेनो दिनैहाय बेयाव नुजाफैबावनो हानाय जोंनि बर'नि आगोमा आइएएस मुस्रि फोरमान ब्रह्म बिथां लोगोसेनो बेवहाय नुजाफैबावनो हानाय गुबुन गुबुन थुनलाइ राव हारिमुखौ मोजां मोनग्रा अनसायग्रा सिबिग्रा गासै नोंथांमोननिसिम आंनि गिबियावनो गाहाम हामलायनाय जासिहरबाय लोगोसेनो इंराजि गोदान बोसोरनि मुङै बयनिसिमबो आंनि हामलायनायखौ जासिबाय बे हालामा आंनि जोनोम जायगा आं बे हालामनिनो फिसाजो नाथाय दिनै नोंथांमोनहा आंखौ आलासि हिसाबै लिंनानै लाबोनायाव आं एसे लाजिनायसो मोनदों जाय हालामाव आंनि जोनोम जेराव आं देरदों लावदों बहायनो आङो दिनै आलासि हिसाबै बिसोम्बि बेखेवगिरि आलासि महरै नुजाफैनो आङो एसे आसुसुसो मोनदों बिनिखायनो आङो आलासि हिसाबै नङा आं बे हालामनि बिजनिनि फिसाजो महरैसो सासे सरासनस्रा मानसि हिसाबै नोंथांमोननि सिगाङाव नुजाफैदों आरो बे आं सरासनस्रा मानसि हिसाबैनो दिनैहाय सानजारां गेदेमा लकेश्वर ब्रह्म बिथांनि मुङै जि बिसोम्बि बे सानजारांखौ बेखेवफैदों आरो बे सानजारां लकेश्वर ब्रह्म बिथाङाबो आंनि न' सेरनिनो जोङो थैनि सोमोन्दोद्राय नङाब्लाबो जों सानफ्रामबो लोगो मोननाय आंनि बिफाजों जोबोद हलि गलिमोन जोंनि न'खराव बिथां लकेश्वर ब्रह्मआ बेसेबांबा थांनायखौ आङो नुनो मोन्दों उन्दै बैसोआव रायलायनो मोन्दों आरो दिनै बे लकेश्वर ब्रह्मनि मुङै जोंनि बर' थुनलाइ आफादनिफ्राय रायदाव आफादनिफ्राय जि बिसोम्बि सुजुदों बे सानजारां बिसोम्बिखौ बेखेवनो मोननानै आं गावखौनो गाव जोबोद गोजोननाय मोनदों जाय गोजोननायखौ आं दिनैहाय बेयाव रावजों बुंफोरनो हानाय नङा दा जोंनि 65थि बोसोरारि थुनलाइ जथुमाजों लोब्बा लाखिनानै रायदाव आफादा जि बिसोम्बि दिहुनबाय बे सानजारां जानो हागौ बेखौ सुजुनायाव सुजुगिरिया बेसेबांबा खस्थ' भुगिनांदों खोमा आरो बेखौ सुजुदों आंनिनो लोगो डक्टर गोगोम ब्रह्म कसारी बिथाङा जों बयबो मिथिगौ गांसे बिजाब लिरनो गांसे बिजाब सुजुनो बेसेबां खस्थ' जायो मालाबा गाव हारसिं लिरनायाव खस्थ'आ खम जाबावोसो नाथाय सुजुनायनि बेलायाव
आरो एत्त भलिउम एत्त गिदिर बे बिजाबा सानजारां बे बिसोम्बिया बेसेबां गिदिर बेवहाय गासै बिलाइया दङ 600नि बारा बे बिसोम्बि बिजाबखौ सुजुनाया बेसेबां गेदेर खामानि गुबुन गुबुन लिरगिरिफोरनिफ्राय लिरबिदां बुथुमनानै लाबोनानै बेखौ समायनायै साजायनाया सुजुगिरिनि बिबान आरो बे सुजुगिरि डक्टर गोगोम ब्रह्म कसारिया जानो हागौ बे गेदेमा खामानिखौनो मावदों आरो बेबादि खुंथाय बेबादि फोरबो बेबादि गौथुमनि गेजेरजों नुजानाय बे बिसोम्बिफ्रा मोनफा मोनफा समनि जारिमिनखौ जोंनो खिन्थानानै होयो दिनै 65थि थुनलाइ आफादनि बे जथुम्मायाव जुदि बे बिसोम्बिया ओंखारामोनब्ला बा बिसोम्बि दिहुननायनि जेबो हाबाफारि गैयामोनब्ला हयथ' जोङो गोबां खोथाखौनो आन्दोआव थाहोनांगौमोन गोबां खोथायानो सोराङाव फैनाय नङामोन बेफोर खुंथायफोरनि जि बिसोम्बि बेफोरो मोनफा मोनफा जोंनि जारिमिन दिनै मैयानिफ्राय सोलिनाय 9-10-11 गाबोनसिम सोलिगोन सानथामनि हाबाफारि लानानै दा बे सानथामनि हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै जि बिसोम्बि खुंबाय बेनो बे खुंथायनि जारिमिन जानानै थागोन बे जारिमिनखौ नाथाय जों दिनै मिथिया दिनैनि समाव जों मिथिया किन्तु गाबोन समफोरनि उनाव बे गिदिर जारिमिनखौ जों मोनदांनो हागोन दिनै जोङो बर'नि जि बिबार लाइसिया दिनै 100 बोसोरनि बारबाय आरो दिनै 100 बोसोरनि बारनायनि उनाव दिनै बिबार लाइसिनि बेसेना मालाबाबो बाङाय जायाखै बबेखानि बेसेना बांगासिनो दं दा बेबायदि बिसोम्बिफ्रा उन जोलैनो फैबाय थानाय समाव बेसेबां जे डाटा होगोन बेसेबां जे खारिथि होगोन बेखौ देनांनि मानसिफ्रासो मिथिसिगोन दिनै जों खिन्थु मिथिया बिसोम्बि नालाय बिसोम्बि गोगोम ब्रह्म कसारिया सुजुदों बे बिसोम्बि आरो बिसोम्बि किन्तु मोनसे समाव ओरैबादि सना जागोन बेखौनो जों ओरैबादि नागिरनांगोन दिनै जोङो नुनो मोनो जों बेसेबां नागिरनाङो आं दिनैहाय मुलुगसोलोंसालियाव खामानि मावो हिसाबै आं मिथिगौ जे अबेबादि बिजाबखौ जों ओरैबादि खुरखाव खुरसि नागिरनांगौ जायो बेखौ बाब्रे जों माखौबा मोनो माखौबा मोना दिनैहाय बेफोरबादि सेबखांजानाय बिजाबफ्रा 10 बोसोरनि उनाव 20 बोसोरनि उनाव 50 बोसोरनि उनावहाय जोंनि जारिमिन जागोन आरो बेफोरखौ लानानैनो जोंनि उन जोलैया गोबां बाथ्राखौ फरायफिननानै मिथिगोन सोरांफिननो हागोन आरो जोंनि जारिमिनखौ बिथांमोनहा बेफोरनिफ्रायनो बुथुमनानै लिरनो हागोन बिजाबनि बेसेना मालाबाबो गैया नङा गांफ्रोमबो बिजाबानो मोनसे नङा मोनसे जोंनो खारिथि होयो मोनसे नङा मोनसे बोसोन होयो मोनसे नङा मोनसे गियानखौ जोंनो फोरोङो गांफ्रोमबो बिजाबानो बेसेन दङ मुल्य दङ बेफोर मुल्यखौ जों उन समावसो मिथियो दा जियानो जायाथोंसै बेवहाय गोबां लिरगिरिफ्रा लिरबिदां लिरनानै हरदों आरो बेखौ खोब समायनायै बिथांमोनहा सुजु आफादा सुजुदों बेवहाय बर' दङ असमिया दङ बेंगलि दङ बेनिफ्राय इंराजि दङ बेफोरबादि लिरबिदांखौ बिथांमोनहा बेसेबां खस्थयै बुथुमनानै लाबोनानै बे बिजाबखौ साबना हामनाय साजायदों समाय होदों थारैनो आङो सुजु आफादखौ गाहाय सुजुगिरि गोगोम ब्रह्म कसारिखौ लाफानानै बिथांनि जायफोर सुजु आफादनि सोद्रोमाफोर बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावहरगोन मानो होनोबा बिजाब गांसे दिहुननायाव बिजाब गांसे सुजुनायाव माने गोबां खामानि थायो आरो बेफोर खामानियाव बिथांमोनहा हयथ' सानथ्रोब हरथोब नांथाबनानै दिनैनि बे हाबाफारियाव बे बिजाबखौ बिथांमोनहा साबना हामनाय लाबोनो हानाया थारैनो जोबोद गोग्गाथाव
दा जियानो जायाथोंसै आं बांद्राय गोलाव खोथा बुंनो सानाखै मानो होनबा गुबुन गुबुन हाबाफारिफोर दङ गुबुन गुबुन बिजाबफोर आरो बेखेवबावगोन दा जियानो जायाथोंसै दिनैनि बे बुब्लियाव थेंफाख्रि फोथाराव आं गावखौनो गाव गसंनानै खोथा फंनैसो बुंनो मोननायाव जोबोद गोजोननाय मोनदों लोगोसेनो आं बेखेवबावनो मोनदोंमोन बिसोरजों लोगोसे बिजनिनि जारिमिन बेखौ सुजुदों गाहाय सुजुगिरि हिसाबै इन्द्रजित ब्रह्म डक्टर इन्द्रजित ब्रह्म जोङो बिबुंगिरि लोगोलाय आंनि आलासिबो जायो बिथाङा दा जियानो जायाथोंसै बेवहाय हयथ' जोंनि बिजनि हालामनि जारिमिनखौ जों आबुङै मिथिनानै मोनगोन बेनि सिगां आङो बिजनिनि जारिमिन बेखौ खोब सम्भब बिरहासगिरि ना सोरबा सुजुदोंमोन बेबायदिनो फिसा आङो बिजनिनि जारिमिन बिजाब मोनदोंमोन आवगायावबो बेयावबो जोंनि बिजनिनि गोबां खोथाफोर दङ आरो जानो हागौ बेयावबो दा जे डक्टर इन्द्रजित ब्रह्मनि सुजुनायाव जि बिजाब दिहुनबाय बिजनिनि जारिमिन बेवहाय बिजनि हालामनि गोबां खोथायानो हाबनानै दङ बिजनिया जारिमिनजों बुंफबनाय मोनसे हालाम मोनसे जायगा जेरावहाय बिजित नारायण राजा दंमोन आरो दिनै जाय बे थेंफाख्रि फोथार बे थेंफाख्रिया मा जोंनि भारतनि गिबिसिन बर' आइजो तहसिलदार मासियाव जिरायनो मोननाय सासे जारिमिन सोरजिग्रा आइजो जों गोबाङानो मिथिया बे थेंफाख्रिया बिजनि हालामनिफ्राय आरो भारताव गुबुन सोरबा गस्वामिया फैयाखै सोरबा भट्टाचार्यया फैयाखै सोरबा शर्माया फैयाखै सोर फैदों जोंनि सासे बर' आइजो थेंफाख्रिया तहसिलदार बादि मासिखौ आवग्रिनो हानाया बेसेबां जोंनि बर' आइजोफोरनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा आरो बे थेंफाख्रिखौ लानानै जोंनि आसामनि सासे गेदेमा लिरगिरि गियानपीठ बान्था आवथायगिरि मामनि रैसम गस्वामिया थेंफाख्रिनि सायाव सल'मा लिरलांदों आरो बेनि सिगां जों खिन्थु थेंफाख्रिनि सोमोन्दै गोबां खोथाखौनो जों मिथियामोन मामनि रैसम गस्वामिया जेब्ला थेंफाख्रि तहसिलदार तामर तरुवाल सल'माखौ लिरबाय अब्लासो जोङो थेंफाख्रिनि सोमोन्दै गोबां खोथाखौनो मिथिनो हानाय जाबाय आरो बे थेंफाख्रिया मोनसे जारिमिन हारसिङैनो मोनसे जारिमिन बे थेंफाख्रिया जोंनि भारतनि आइजोफोरनि गेजेराव गिबि तहसिलदार मासिखौ आवग्रिनो हानाय सासे जोहोलावजो आरो बिथांखौ जों उन समावहाय मा नुनो मोनबावदों सासे उदांस्रि दावहारु बिथाङा इंराजफोरनि समावहाय इस्ट इन्डिया कम्पानिनि समावहाय तहसिलदार मासियाव थादोंमोन नाथाय उन समाव जेब्ला बिथाङा मोनदांबाय जे इंराजफोरा गुफुरसाफोरा बा इस्ट इन्डिया कम्पानिया जोंनि जायगाखौ लासै लासै मनग्लाबनो हमदों बे खोथाखौ जेब्ला बिथाङा मोनदांबाय आरो मोनदांनाय लोगो लोगो बिथाङा मा गावनि तरुवालखौ लानानै बियो इंराजफोरजों नांनो थाखाय बियो ओंखारलांदों आरो बे काहिनिया मामनि रैसम गस्वामी लिरनाय सल'मायावनो रोखा रोखा दङ दा बेनिखायनो आं बुंदों बिजनिया मोनसे जारिमिनारि हालाम जारिमिनारि जोहोलावजोफोरा बेवहाय बुंफबनानै दङ आरो बै समनि जोहोलावजोफोर बादिनो दिनैबो जानो हागौ बिजनि हालामाव जोङो गोबां बिथिङावनो माने देरहासारनाय मावनो हानाय गोबां माबि जोहोलाव आरो जोहोलावजोफोरखौ जोङो जोनोम होगासिनो दङ आरो इयुनावबो बे बिजनि हालामा जोनोम होबायानो थागोन दा जियानो जायाथोंसै दिनै आंनि आखाइजों सानजारां बिसम्बि आरो बिजनिनि जारिमिन बे गांनै बिजाबखौ आं नोंथांमोननि सिगाङाव बेखेवनानै होबाय नोंथांमोनहा बयबो फराय जों बिजाब फरायनांगोन बिजाब फरायाबा जों मालाबाबो गियान आरजिनो हाया बिनिखायनो जोङो लिरनाय आरो फरायनाय बेखौ मालाबाबो खम खालामनो नाङा जेसेबां फरायगोन एसेबां रोंगोन जेसेबां बिजाब लिरगोन एसेबां नोंनि लिरनायनि जि
आखाइनि रेबगन फिदिंनाय बे रेबगन फिदिंनायाबो साबसिननिफ्राय हामसिन जालांगोन दा बिनिखायनो आङो खावलायगोन बेवहाय हयथ' जोंनि उन्दै उन्दै लाइमोनफ्रा बाहागो लाफैदों फरायसा फरायसुलिफ्रा बाहागो लाफैदों आं खावलायगोन दे दिनैनिफ्रायनो रेबगन दैनो नाजा बिजाब फराय जेसेबां बिजाब मोनगोन एसेबां फराय जेसेबां फरायो एसेबां गियान आरजिनो हायो बिजाब फरायाब्ला जोङो थोजासे गियानखौ जों आरजिनो हाया बिनिखायनो जों दिनैनिफ्रायनो थांखि ला बे जथुमनिफ्रायनो जों बयबो थांखि ला जे जों साफ्रोमबो जोंनि खोथाखौ मा खालामनानै गालांनांगोन रेकर्ड खालामनानै गालांनांगोन जोंनि रोंनाय जोंनि गियानखौ जोङो उन जोलैनो खिन्थालांनो थाखाय जोङो बयबो नाजानांगोन बिजाब सोरजिनांगोन फरायनांगोन बेबादि खालामोब्लासो जोङो इयुनाव गुबुन जौगाहारिफोरजों लोगोसे जोंबो जौगाहैनो हागोन दा जियानो जायाथोंसै दिनै आङो बे बुब्लियाव नोंथांमोननि सिगाङाव गसंनानै गांनै बिजाबखौ बेखेवनानै जि सुंद' बिबुंथि होनो थाखाय खाबु मोननाय बे खाबुखौ आं एसेयावनो फोजोबनो सानबाय उन समावहाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बेबादिनो लोगो मोनबावगोन बेखौ मिजिंथिनानै फैबाय थानाय दमासि मागो दमासिनि थाखाय फिन खेबसेबाव बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय मोजां मोननाय बोर सारस्रिनाय जासिहरनानै आंनि दिनैनि बिसोम्बि बेखेवनाय जि सुंद' बिबुंथि बेखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय